बोहैथि दाननि 13 आरो 14 मार्च दानखालि साननैनि हाबाफारिजों बे तामुलपुराव जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 60थि बे जथुम्माखौ खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय जोंहा आसाम एसेम्ब्लिनि जिथु बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय आरो जोंनि गेजेराव जायफोरनिखि मावथि लोगोफोर दं बिथांमोनहा बे बिसायख'थियाव माने मुखुब थानो गोनां जानायखाय जोङो एसे बे जथुम्माखौ जोङो फासयनाय जाहैबाय आरो एप्रिल दाननि 10 आरो 11 अक्ट'आव जागोन साननैनि हाबाफारि। आरो बे साननैनि हाबाफारियाव सिगां सानाव जोंना थान्दै मेल जागोन आरो बे थान्दै मेलखौ बेखेवनो थाखाय जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बर' MIL नि फोरोंगिरि गोबिन्द बर'खौ जों हांख्रायदों, बिथाङा बेखेवफैगोन आरो जोङो बे थान्दै मेला मोजां थांगोन आरो जों आसा खालामदों बे थान्दै मेलाव गासै 1500सो थान्दै फैगोन जों आसा खालामदों सारा नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय। आरो थांनाय बाराव जोङो नेपालनिफ्रायबो जोङो थान्दै मोनदोंमोन, जोङो त्रिपुरानिफ्रायबो आलासि मोनदोंमोन, मेघालयनिफ्रायबो मोनदोंमोन। देग्लायबो जोङो हांख्रायनो सानदों बिथांमोनहाबो जिथु बर' रावखौ मोजां मोनग्रा बा बर' रावखौ अनसायग्रा बे हिसाबै बिथांमोनहा फैनो नागिरो, बेनिखायनो जोङो हांख्रायगोन। आरो अखानायै जोंहा फिरफिला दैखांनाय दङ, बेनिफ्राय मुंख्लंफोरनि बावनाय, बेनि उनाव जोंहा गुबुन बान्थाफोर दङ, बे बान्थाफोरखौ राननाय जागोन। बेनिफ्राय जोंहा माखासे मुंदांखा मानसिफोरखौ जोङो लिरगिरियानो जा समाज सिबियारियानो जा बरायनाय जागोन। आरो मेट्रिकआव बर' MIL आव हायेस्ट मोननाय बांसिन नम्बर मोननाय बिसोरखौ जोङो बरायगोन आरो हायार सेकेन्डारियाव गोजौसिन फरायसालियाव बर' MIL आव हायेस्ट मोननाय बेखौ बरायगोन। आरो बेजों लोगोसे जोङो हारिमुवारि बान्था दङ, हारिमुवारि बान्थाखौबो होनाय जागोन। दा बिनि उनावहाय जोङो गेवलां मेल खुंगोन आरो बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै डक्टर मंगलसिं हाज'वारि पद्मश्री बान्था मोनगिरि बिथांखौ गाहाय आलासि आरो डक्टर फुकन चन्द्र बसुमतारीखौ कटन इउनिभार्सिटिनि प्रफेसार एस'सियेट प्रफेसार डक्टर फुकन चन्द्र बसुमतारीखौ थि बुंथिगिरि हिसाबै जोङो बिथांखौ जों हांख्रायदों। बेनिफ्राय जोंहा आलासि हिसाबै जोङो गेवलां मेलखौ बेखेवनो जोंहा BTC-नि चिफ प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदों। जर'खा आलासि हिसाबै असम साहित्य सभानि आफादगिरि मानव गेदेर राजा कुलधर शइकिया आरो लोगोसे BTC-नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो सासेल' नायल' जाल' MP बिस्वजित दैमारिखौ लाफानानै गोबां MCLA, EM, ex-MLA, MLA आरो जोंनि माखासे थुनलाइगिरि बिथांमोनखौ जोङो बे गेवलां मेलाव नुजाफैनो थाखाय हांख्रायगोन। आरो जों आसा फारियो जे बे गेवलां मेला मोजां जाफुंसारगोन। मोनाबिलियाव जोङो हारिमु आफादबो जों खुंगोन, हारिमु मोनाबिलि, आरो बे हारिमु मोनाबिलियाव मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन। दा खोथा जाहैदों बर' रावा 80थि फारियाव हाबनाय लोगो लोगो बे रावा माने मुलुग दरबाराव बा भारतनि दरबाराव मोनसे राव हिसाबै गनायथिखौ मोनदों आरो आसाम सरकारनि अनसुंथायाव आरो BTR सुक्तिनि आधाराव बे बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बिथांमोना एक्ट बानायदों, आयेन बानायदों आरो बे आयेन बानायनायनि गेजेरजों बे बर' रावखौ बाहायनायनि खाबुखौ जों मोनदों। बेनि अनगाबो जोंहा बर' बिजोंनि जेंना जेंगोना दङ, बेफोरखौ जोङो थान्दै मेलाव गोथौयै सावरायगोन। आरो जोंहा माखासे समाजारि जेंनाफोर दङ, बेखौबो जोङो थान्दै मेलाव सावरायगोन। आरो बे रावखौ जोङो गुबुन हारिनो माब्रै जोङो लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो बाहायनायनि खाबुखौ होनो हागोन, बेनि सायावबो जोंहा सावरायनांगौ गोबां बाथ्रा दङ। दा बेखिनियानो जे जोङो थान्दै मेला
जों आसा खालामो थान्दै मेलाव जोंनि थान्दैफ्रा फैनानै जों आसा फारिदों सा 1500सो थान्दैफ्रा नुजाफैगोन आरो बिथांमोना गाव गावनि जिथु जेंना बेखौ बुंफैगोन, रायलायफैगोन, सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो बर' थुनलाइ आफादा सिगांनिफ्रायनो जोङो गोजोन थासारिनि खोथा बुंबोदों। जोङो बे बिग्रायारि हान्जाफ्रा जाहाथे मेइन स्ट्रिमाव फैनानै खामानि मावफैयो, बिथांमोना समाजजों गोरोबफैयो, बेखौथ' जों खावलायबोखानाय। आरो दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना सिजफायार खालामनानै बिथांमोनहा दा मेइन स्ट्रिमाव फैबाय। दा जोङो समाजाव गोजोन थासारि जों लुबैयो, खौसेथि गोजोन जों लुबैयो। बेनिखायनो जानो गोनां बे आसाम एसेम्बलिनि बिसायख'थियाव जाहाथे नांलाय खमलाय जाया, बिबेक भटजों गावबा गावनि मोन्थायखौ भटखौ होयो, जों बेखौनो खावलायगोन। आरो जोङो माने गेजेरनि मानसि हिसाबै जोङो गोजोन थासारि लुबैग्रा हिसाबै बिभिन्न जाति गस्थि जेसेबां दङ जोंनि गेजेराव जोङो खौसे आरो गोजोनजों गिनाय गैयाजासे बे फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव भट होगोन, बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो बानजाय आफादनि बिथांमोननि जिथु नाजानायाव जिथु जागोन खुंगा दजिथि जथुमा, बे जाहाथे जाफुंसारगोन। बे जारिमिनारि जायगा तामुलपुर ओनसोलनि बा गासै बे हालामनि रायजो राजाया जाहाथे गासैबो बिथिङाव मदद होयो, बेखिनिखौनो आङो दिनै नोंथांमोननि बे इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों आं खावलायबाय। दुलाराय थुनलाइ आफादा बेंगलाव वेस्ट बेंगलाव जि बोसोरकिया एनुअल कन्वेन्सन बर' थुनलाइनि जानो गोनां दंमोन, बेखौ बिसेस खार'नाव तामुलपुरावनो लाबोनाय जादोंमोन। आरो मिरु आफादनि खावलायनाय लेखायैनो जोंबो थागथियारि जादोंमोन आरो जों आवगायदोंमोनबो। आरो बे हिसाबैनो जोङो मार्चनि 13 आरो 14आव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहारबो खालामदोंमोन। नाथाय इलेक्सननि बिसायख'थिनि बिसेस जाहोननि थाखायनो एंगारनाय जाहोनाव जोङो एसे मिरु आफादजों सावरायनानै फासयनो गोनां जाबाय। आरो बे आफादा जोङो फैगौ एप्रिल दाननि 10 आरो 10 आरो 11 एप्रिलाव जोङो खुंनो थिरांथा लाफिनबाय। दा गुदियावनो बे जिथु बोसोरिया आफादमोन, बोसोरखिया आफादमोन, बोसोरिया आफाद बेवहाय माथ्र' थान्दै आफादल'मोन आरो। नाथाय जा जोङो आफादखौ फासयनाय लोगो लोगोनो बिनि हाबाफारिखौ जों एसे बाराद्राय फेहेरनाय जाबाय हागौमानि। आरो जोङो गेवलां मेलाबो गैयामोन, गेवलां मेलखौ लाबोनाय जाबाय। आरो बेनिफ्राय हराव जोङो रायजोफोरनि गोसोखौ खुसि खालामनो थाखाय कालचारेल श' हारिमु आफादबो लादेरनाय जाबाय। आरो जों आसा खालामो बे आफादा मोजां जागोन, खारन बे आफादाव जोङो एबार बर' हारिनि माखासे गेदेमा मुंदांखा आलासिफोरखौ लिंहरदों। बिसेसकै जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै फैगोन जोंहा पद्मश्री बान्था मोननाय मंगलसिं हाजरिका सारा। आरो फैगोन आलासि हिसाबै बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंहा कटन इउनिभार्सिटिनि प्रफेसर डक्टर फुकन बसुमतारी। आरो मोनसे खुब साननो गोनां खोथाया बेनो, मेहेर गोनां खोथाया बेनो जे जोङो एबार असमिया थुनलाइ आफादनि जि आफादगिरि कुलधर शइकिया बिथांखौबो लिंहरदों। ओंखायनो थुलमुलै जों बुंनो हासै जे रायजोफोरनि सहजोगाव मददआव जोङो बे आफादखौ खुब जागा जोमगायैनो जाफुंहोनो होननानै जों आसा लायो।